खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 माघ दान 1433 एबा 8 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथांनि जिउआव मोनसे गिदिर खुसि फैगासिनो दं। नोंथाङा गुबै सम्पथि बायनो सानथांखि लानो हागौ। बेयो फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। खामानि मावथायाव नोंथांनि दिन्थिफुंनाया बिबानगिरिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा गोब्राब खामानिफोरखौबो गोरलैयैनो फोजोबनो हागोन। नोंथाङा खामानियाव सोरनिबा मददजों माबा मोनसे गोदान सोलोंनो खाबु मोनगोन। आरो नोंथाङा नोंथांनि गोसोआव गोजोननाय मोनगोन। दिनै रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। गावनि बिमा-बिफानि सावस्रिखौ जोथोन ला। प्रप'ज डेआव नोंथांनि रमान्टिक सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि सानथौफोर आरो आखुखौ समानथि लाखिनांगोन। गहेनाफोर आरो जि-जोम बायनो खाबुफोर दं। फालांगियाव गोदान मुवाफोरखौ नाजानाया दावगानायनि मोनसे खाबु होगोन। माबा मोनसे फेरफाथिनाया नोंथांनि लामायाव फैनो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि सोलोखौ फोरमान खालामनानै नोंथांनि खामानियाव जाफुंसारगोन। आरो मावफारियाफोराबो गावसोरनि बैसोगोराफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। राङारि थासारिया दिनै मोजां थागोन। नाथाय हरखाबै खरसायाबो बांनो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होनांगौ। नोंथांनि नेरसोननि अखाफोरा प्रप'जल डेखौ आरोबाव गोसो गुदुं खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नों गावखौ फोरमान खालामगोन। नोंथाङा खाफालनि हेफाजाबजों माबा मोनसे गोनांथार मोनफुंनो हागौ। नोंथाङा मोनसे मोजां जायगायाव थांनो सानथांखि लानो हायो। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय मोजां अननाय मोनगोन। नोंखौ बयबो मोजां मोनो, बेनिखाय नोंनि बिमा-बिफाया नोंथांनि गासैबो लुबैनायखौ आबुं खालामगोन। नोंथाङा खामानिनि बजाखौ सोरजोंबा रानलायनो हागोन आरो एसे रेजें मोनगोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव मोनसे रंजानायनि मोन्दांथि फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दननि गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोब्राब नाजानायनि सान जागोन। फालांगियारि हाबाफोराव जौगानाय फैगोन। जुदि नोंथाङा सिगांनि बाथ्राफोरखौ बावनानै आवगायलांगोन, अब्ला नोंथाङा जाफुंसारगोन। जायखिजाया नांलायनायफोरखौ थाबैनो फोजोबनो नाजा। दिनै नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि बुद्धि आरो रोंग'थिनिफ्राय आबुङै मुलाम्फा जागोन। आइजो सानखौ नखरनि खामानिफोराव बारहोनाय जागोन। जुदि नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव सहायनो हायो, अब्ला प्रप'ज डेआ नोंथांनि थाखायबो साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। नोंथाङा नोंथांनि नखरनि मिजिंफोरखौ आबुं खालामगोन। गोसोनि गोजोन फैगोन। आयनि गोदान फुंखाफोरा राङारि जेंनाफोरखौ सुस्रांगोन। नोंथाङा सोरजिलु हाबायाव नांथाबनो खाबु मोनगोन। दिनै नोंथाङा मोजां सुबुंफोरजों सोमोन्दो गायसनगोन, जाय नोंथांनि खामानियाव जाफुंसार जानायाव नोंथांखौ हेफाजाब होगोन आरो लामा दिन्थिगोन। सोरबा सासेया नोंथांनि बोसोनखौ मानिनानै फरायनाय आयदायाव साबसिन फिथाय मोननो थांगासिनो दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनैनि साना रंजानाय आरो रंजानायाव बारहोगोन। नोंथांनि सावगारिआ गोख्रोंसिन जागोन। नोंथाङा सोमोन्दो आरो सोमोन्दोनिफ्राय मुलाम्फा मोननायाव जाफुंसारगोन।
गावनि सम्पथिनि सोमोन्दै जायखिजाया फोरमायथिखौ आन्दोआव लाखिनाया जोबोर गोनांथार जागोन। दिनै फालांगियारि थाखोआ जर'खायै मोजां बान्था मोनगोन, जायजों राङारि मुलाम्फा जागोन। नोंथांनि खामानिनि जायगायाव मख'जाथाव सोलायनाय फैनो हागौ। नोंथाङा गावारि हाबानिख्रुइ मोगथाङारि आयदाफोराव बांसिन गोसो होगोन। गावनि साख्रिनि बागै सांग्रां दाजा। गावनि जिउ लोगोरिनो मोजां मोननायखौ फोरमायनाया नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउखौ गोसो गुदुं खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। तुला राशि, दिनै नखराव रंजानायनि आबहावा थागोन। लहा आरो धातुनि फालांगियाव थाग्राफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नोंथाङा नोंथांनि बाहागिफोरनिफ्राय राङारि हेफाजाब मोनगोन। खामानियाव नोंथांनि सेराव सोरबा थानाया नोंथांनो मुलाम्फा लाबोगोन। खाफालआ दिनै नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा नोंथांनि सानफ्रोमबोनि रुटिनआव माखासे सोलाय-सोल' खालामनो हायो। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ सोमोनांहोनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि मिजिंफोरखौ समानथि लाखिनांगोन। माखासे सुबुंफोरा नखरनि सिङाव गावसोरनि बाथ्राखौ फोरमान खालामनो गोसो गुदुं जानो हागौ। नोंथाङा मोनसे बायजोआरि हाबाफारियाव बाहागो लानो हायो। बांद्राय रागाया जेंनाफोरखौ बांहोगोन। गावनि गथ'फोरखौ हेफाजाब होनाया खुसिखौ बांहोगोन। इसोरनि सायाव गोसो होनाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। खामानिजों सोमोन्दो थानाय मोजां आरो मोगथाङारि सानस्रिफोरा नोंथांनि गोसोआव फैगोन। सहायनाय आरो बुजिनायजों नोंथाङा प्रप'ज डेखौ गोसोखांथाव खालामनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। धनु राशि, दिनै गेदेरफोरनिफ्राय मान आरो हेफाजाबखौ आबुङै आजावनाय जागोन। गुबुनफोरखौ फेजेननो लुबैनाया दिनै गोख्रोंसिन जानो हागौ। राङारि थासारियाव माखासे गेदेर सोलायनायनि इसारा मोन्नाय जादों। नोंथांनि लोगोफोरा रांनि जगायनायखौ आबुं खालामनायाव नोंथांखौ हेफाजाब होगोन। फरायसाफोरा दिनै आनजाद आरो बायदि बायदि आनजादाव जाफुंसार जानो हागौ। फालांगियाव रोंमोनदांथिया गोनांथार। गोरोन्थिफोरखौ दाफामफिन्नायनिफ्राय गोजानाव था। नों गावनि जिउ लोगोरिजों मोजां सम हगारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मकर राशि, दिनै नोंथांनाव गोबां फोथायथि थागोन। नोंथाङा थाबैनो नोंथांनि न'खौ लुनो एबा बायनो थाखाय थाग-थियारि खालामनो जागायनो हागोन। नोंथाङा गोसो गुदुंयै नोंथांनि फालांगियारि सानथांखिफोरखौ आबुं खालामगोन। सावस्रिनि बेलायाव दिनै नोंनि सावस्रिया साबसिन थागोन। नोंथाङा गोहो गोनां मोनगोन आरो साख्रि एबा फालांगियावनो जा, दिनै नोंथाङा मोजां जाफुंसार जानो हागोन। जायखिजाया गोदान सोलायनायनि थाखाय गावखौ साखा-फारा दोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि गियानजों गासैखौबो सामलायगोन। न'निफ्राय ओंखारलांनायनि सिगां माबा मोनसे गोदै जानाया नोंथांनि गासैबो हाबाफोरखौ जाफुंहोनायखौ थि खालामगोन। नोंथाङा सासन खालामग्रा बिबानगिरिनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा नोंथांनि सुथुरफोरखौ नोंथांखौ फेजेननो होनाय नङा, नाथाय बिसोरखौ फेजेननायाव जाफुंसारगोन। सम्पथि एबा राङारि लेनदेननि सोमोन्दै जोबोद सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम आरो गोजा गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि सायख'नाय खामानिनि थाखाय गोसो गुदुं जागोन। बे समा नोंथांनि थाखाय गोहोगोनां जागोन। नोंथाङा नखरारि आयदायाव हमथानो गोनां जागोन। नोंथांनि आयआ बांनो हागौ आरो नोंथाङा बबेनिफ्रायबा हरखाबै राङारि मुलाम्फा एबा अनथोब मोननो हागौ। नोंथांनि बिबुंथियाव गोदै थागोन।
जाय लोगोफोर आरो बाहागिफोरजों नोंथांनि सोमोन्दोखौ बांहोगोन। दिनै नोंथांनि न'आव मोनसे गोथार हाबाफारि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।